हाय लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों दिनैनि भिडिअआ माने जेरावबो थांनाय नङा जेबो संनाय मानायनिबो नङा जेबो मावनायनिबो नङा माने आंनियाव ओरैनो जिरायनानै फंसे बाथ्रासो खिन्थानो नागिरदों बे जोंहानि माबायाव जिरायनानै दङ आङो न' लांदां बारिन्दायावहाय जिरायनानै दङ जिरायग्रा न'आवहाय नै जि गिसि लामग्रा न'आवहाय गिसिल' लामग्रा नङा बेयाव जिरायखाबाय थायो माने बिथिंजाय सोनाबथिंजाय बारा बिराद मोजां नांफैयोना बेयावहाय ओमफ्राय आं दहाय खानायबो लोबदोंमोन नालाय बे खानायखौनो फोरानथ'थ' बेयाव जिरायना दं आरो ओमफ्राय जिरायथ'थ'नो आङो मोनसे भिडिअ बानायस्रानोसै ओरैनो होननानै बानायबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ माने ओरैबायदि आङो मोनसे खोथासो बुंहरनो नागिरदों आरोना जों गामि ओमफ्राय जों गामियाथ' कराइबारि ओमफ्राय लदाबारि ओमफ्राय मामोनलाय बैयो दिन्दांपारा बे मोनथाम गामिखौसो बुंहरनो नागिरदों आरोना दिनैथ' देवबार ना ओमफ्राय मैयाथ' सुनिबारावथ' जोंना बै बाङालिगावआव बाजार जायो ओमफ्राय बाजारावहाय सोरहाबाफोर ना बायना लाबोदोंमोन नामाथाय ना थफ्ला प्लास्टिक गोसोम खानाय ना थफ्ला बायनानै लाबोदोंमोन नामाथाय ओमफ्राय हरावहाय सुनिबारनि हरावहाय जोंहाथ' मावजि दङ ना ओमफ्राय जोंहानि मावजिया लाबोनानै दोनफैबाय माबायाव जोंहानि मन्दिरनि दरजा मोखाङाव लाबोनानै दोनफैदों आरोना ओमफ्राय दहाय फुङाव जोंहाया सिखारनानै नायब्ला मोनबाय आयु बेलाय मा थफ्ला होननानै सानदोंनो आरो ओमफ्राय आइया खेवनानै नायबायनो ओमफ्राय खेवनानै नायब्ला ना थफ्लासोमोन आरोना माबा ना सान्दास ना मासोमोनथाय आधा केजिसो जागौमोन नामाथाय मावजिया लाबोनानै दोनफैदों जोंहानि माबायावहाय मन्दिरनि दरजा मोखाङाव लाबोनानै दोनफैदों गावसोरबो जायाखै ओरैनो थफ्ला खानायहैनो लाबोनानै दोनफैदों आरोना ओमफ्राय बेखौ आङो बे भिडिअखौ मानो बानायखो होननानै बुंब्ला बिदि आरोना माने सोरहाबाफोरथ' बेखौ बिराद आसा खालामनानै लाबोदोंमोन खोमा जानो बेबा मा ओंख्रिजों जागोन होननानै आसा खालामनानै लाबोदोंमोन खिन्थु जोंहानि मावजिया लाबोबायना ओमफ्राय आं सानदों बेबायदि सानबाय आरोना ओमफ्राय आं बेबायदि सानबाय आरोना बै ना बायग्रा लाहा खम आसा खालामनानै लाबोदोंमोन जानो ओमफ्राय मावजिजोंथ' खावनानै लाबोजाबाय ओमफ्राय माहा थाखो माहा गोमाखो माया लांखो बेबायदि आफसुस जाबाय थाबायदां होननानै आं सानबाय आरोना बेनिखायनो आङो बे भिडिअखौ थांनानैबोथ' आं खोन्थाहैनो हालाना जोंहानाव सोरानबा ना थफ्ला दोंफायो मायो बेफोरबायदिथ' आं खोन्थाहैनो हालाना बेबा सोरहानिमोन न' ओमफ्राय आङो भिडिअनि गेजेरजोंनो खोन्थाहरनोसै होननानै बे भिडिअखौ बानायदों आरोना आङो माने आंनि भिडिअखौ बे खाथि खालानि मानसिफोर आरो बे जों गामिनि मानसिफोर नायखायो नालाय आं मिथिखायो बेनिखायनो आं बे भिडिअनि गेजेरजोंनो खोन्थाहरनोसै होननानै बे भिडिअखौ बानायबाय आरोना ना थफ्लाया जोंहानाव मोनफैदोंमोन ओमफ्राय बेबा मा समाव बायनायमोन नाया सेवबायमोन आरोना जोंहाबो जायाखै आरो बिदि मावजिफोर लाबोनाय मानाय बिदि नाफोरखौ बोरै जानो न' लोगोफोर जोंहा जायाखै फुङाव गारनाय जाबाय आरोना जोंहानि मावजिया ओमफ्राय दुस्थु जाबाय आरोना बिराद दुस्थु जाबाय दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आरोना आङो जेबो भिडिअ लानानै फैयाखै बेखौनो खोन्थानो होननानै बानायनायमोन ओमफ्राय सोरहाबा जोंहानि मावजिजों ना खावजाबायबा जोंहानि मावजिनि थाखाय सरि बिनानै होबाय आङो बे मावजिखौ आङो माबानायमोनब्ला बुजिनायमोनब्ला बिदि खालामनाङा मानाङा होननानै फोरोंगौमोन दा आरो माबोरै बुजिनो न' बिसोर जुनारफोरालाय ओमफ्राय एसे बोरैबा मोनदों आरोना आङो मावजिखौ एसेबां जायगा दङ एसेबां गुवार जायगा दङ मेरला न' दङ ओमफ्राय बेफोर बेलेगफोरावबोथ' दोनफैनो हायोमोन ना बे नाखौ ओमफ्राय बेलेगफोराव जेरावबो जायगाफोराव दोनफैयालासिनो मन्दिरनि मोखाङाव दोनफैनायखाय एसे बोरैबा मोनबाय आरोना आङो माथो खालामनो जुनारफोराथ' जिब जुनारफोराथ' बियो मन्दिर बियो खाम संग्रा न' बियो उन्दुग्रा न' बिदि होननानैथ' मिथियाना न' दोनफैबाय आरो जिखिजाया जेबो नङा अब्लाबो मन्दिर मोखांद्रायाव दोनफैनायखाय बोरैबा मोनबाय आरोना बेखिनियानोमोन दिनैनि भिडिअआ ओरैनो आङो बेयाव जिरायथ'नो बे भिडिअखौ बानायबाय आरोना माने आं बिराद सानबाय थादों आरो दहाय फुङाव मोननाय नालाय नाथ'ब्लाबो ओमफ्राय आं सानबाय थाबाय आरोना
मालायबा सोरानिमोन ना थफ्लायाबा ओमफ्राय मालायबा माजों जानो होननानै आसा खालामनानै लाबोदोंमोन मानो बेबायदि खालामनांगौ बे मावजियालाय बिदि होननानै सानफ्लांबाय थादों आरोना आङो ओमफ्राय आङो भिडिअ बानायनानै खोन्थाहरस्रानोसै जोंहानावसो लाबोनायमोन ओरै होननानै खोन्थाहरस्रानोसै होननानै आङो बे भिडिअखौ बानायबाय नङाबा बै गोमा जाग्राफोराबो सानफ्लांबाय थागोन ना बहा गोमाखो माया लांखो बाजारफोरावसो थाबोफ्लांबाय नामा बेफोरदि सानफ्लांबाय थागोन ना बेनिखायनो आङो खोन्थाहरबाय आरोना जोंहानावसो दंखायोमोन ना थफ्लाया खोन्थाबावबाय आङो ओमफ्राय लदाबारि कराइबारि ओमफ्राय माबालाय आइ दिन्दांफोरा बे गामि मोनथामनिनो जानो हागौ बे गामि मोनथामजों खाथि खाथि नांजाबनाय नालाय बे गामि मोनथामनिनो सोरहानबा न'खरनि जानो हागौ आरोना ओमफ्राय आङो जोंहानि मावजिनि थाखाय लास्ट जोबनायावहाय आरो खनसेबाव निमाहा बिनाय थाबाय निमाहा बिना होबाय आं मावजिनि थाखाय आरो नेक्स्ट टाइम जोंहानि मावजिया बेबायदि खालामबावोब्लाथाय आङो मावजिखौ बुनोसैसो मानो बेबायदि खालामनांगौनो एसां आसा नै मावजियाबो दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै आङो बेखिनिखौनो फोरमायनो थाखाय बे भिडिअखौ बानायदोंमोन जायफोरा आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो लास्टआव खनसेबाव मावजिनि थाखाय सरि बाय बाय